गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआव आङो लाबोदों मोनसे आखान सिथामारि सावगारियाव जोङो बाहाय मोनबेसे आखान सिथाम दङ बेखौ जोङो माबोरैहाय साननानै दिहुनो बिनि फर्मुलाफोरखौ आङो होनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा बाहाय दङ गिबि सावगारियाव दङ नैबेबायदि बावहाय मोनबेसे आखान सिथाम दङ जोङो बेखौ माबोरैहाय दिहुनगोन। दाना बाहाय नायलाय जोङो बेबायदि सावगारि नुदों। बाहाय ओरैनो नायोबा नै आखान सिथामा मोनसे मोननै आरो नैबे मोनसे बिनिफ्राय बिसिम मोनसे गिदिर मोनसे आखान सिथाम दङ बाहाय मोनथाम दङ। जों बेखौ जोङो फर्मुलाजों दिहुनगोन। दा बाहाय ओरैबायदि लानो हायो बेखौ 1 लादो जोङो 1 प्लास 2 जोंना मा जागोन 1 प्लास 2 जोंना मा जायोमोन 1 प्लास 2 3 जायो। मा बाहाय मोनबेसे आखान सिथाम दङ मोनथाम दङ। जों बेबायदि दिहुननो हायो। दाना बेथ' जाबाय दे। बेनिफ्राय जोङो एसे गोरानिफ्राय गोरासिनखौ बोरै दिहुनगोन बेखौ जोङो नायलांनांगोन। दा बाहाय दङ मोनबेसे आखान सिथाम दङ नायनो। बाहाय फर्मुलाजों आं लिरनोसै 1 2 3 बा 1 प्लास 2 प्लास 3 बेसे जायो 1 2 3 4 5 6 टा। बाहाय जोंना मोनबेसे आखान सिथाम दङ 6 टा आखान सिथाम दङ 6 टा आखान सिथाम दङ। बेखौ जोङो माबोरै दिहुनखो फर्मुलाजों दिहुनबाय। दाना ओरैनोबो जों सानना नायनो 1 2 3 थाबाय ओमफ्राय गिदिर मोनसे थाबाय नै बेनिफ्राय बिसि मोनसे बेनिफ्राय मोनसे बेजों मा जाखो जोंना 4 जाजेनबाय ओमफ्राय नैबे मोनसे थाबाय जोंना नै बेनिफ्राय बिसिम मोनसे आखान सिथाम 5 आरो नैबेनिफ्राय नैबेसिम मोनसे आखान सिथाम बेजों मा जाखो 6 टा आखान सिथाम दं जोंना बाहाय। दाना बाहाय जों मोनबेसे आखान सिथाम थागोन दाना बेखौ नायनो दाना। बाहायबो जों आं फर्मुलाजों दिहुनग्रोनोसै 1 2 3 4 5 होमबा 1 प्लास 2 प्लास 3 प्लास 4 प्लास 5 बेसेबां जायो 1 2 3 4 5 6 6 7 8 9 10 5 15 जोंना बाहाय 15 टा दङ। नाथाय जोंना एन्सारा बेयाव मोनाखै। जोंना मा दंबावो नैबे दंबावो नैबेहाय दंबावो जोंना बेयाव आखान सिथाम दंबावो बाहाय नैबे ससेयाव बेवहाय मोनबेसे दङ 1 2 1 प्लास 2 जायो 3 जायो। होमबा बेयाव मोनथाम दंबावो नालाय 3 प्लास खालामबावदो आरो नै बाहाय बेवहाय बेनिफ्राय बिसिम जोंना मोनसे आखान सिथाम दङ बेनिफ्राय बिसिम आखान सिथाम मोनसे दङ। होमबा बेजों मा जागोन 1 प्लास खालामबावदो होमबा बेसे जाखो जोंना 15 16 17 18 19 होमबा बाहाय जोंना बेसे दङ 19 टा आखान सिथाम दङ। जोङो बेखौ बेबायदि फर्मुलाजों दिहुननांगोन। दाना नैबे सावगारियावलाय मोनबेसे आखान सिथाम थागोन बेखौ जों दिहुननो दाना। बेबायदि जुदि बर्ग नुयोब्ला बिनि बर्गनि गेजेराव आखान सिथामखौ जुदि साननांगौ जायोब्ला जोङो मोनसे फर्मुला दङ बे फर्मुलाजों जोङो दिहुनगोन। दा बाहाय जोङो नुदों बेयाव 1 1 2 3 4 मोनब्रै फिगार दङ। होमबा जोङो मा खालामगोन 1 2 3 4 मोनब्रै नालाय 4 जों मा खालामगोन 2 सानजाबगोन। होमबा 4 जों 2 सानजाबा जोंना बेसे जागोन 8 जागोन। होमबा बाहाय 8 टा आखान सिथाम दङ। जों डाइरेक्टलि मोनबाय जोङो बाव बेसे दङ 8 टा आखान सिथाम दङ। जों बेखौ सानोबाबो बे 8 टाखौनो मोनगोन। जोङो सानोबा साननो हायो बाहायनो फर्मुला दिनै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै थाखाबाय मोनब्रै बेजों ओरै मोनबा ओरै 6 टा ओरै 7 टा ओरै 8 टा नै 8 टा आखान सिथाम दङ। दा बाव मोनबेसे आखान सिथाम थागोन बेबो बर्गनि गेजेरावनो। बेखायनो जोङो बेखौ बोरै दिहुनगोन बेखौ दिहुननायनि फर्मुलायाबो बेनो 1 2 3 4 5 6 7 8 होमबा 8 टा दङ। होमबा 8 into 2 जायो 8 जों 2 सानजाबा बेसे जायो जोंना 8 सानजाब 2 16। होमबा बाहाय जों मा दं 16 टा आखान सिथाम दङ। दा बेखौ नायदो दाना बेयाव मोनबेसे थागोन दाना बाहाय जों नायदो बेबो एखेयानो जों फर्मुला बाहायगोन एखे 1 2 3 4 5 6 7 8 होमबा 8 सानजाब 2 मा जायो जोंना 16 जायो 16 जायो। दा जोंना बेयाव जोबाखै एन्सारा मोनाखै बाहाय नैबेयाव दंबावो जोंना बेबो एखे बेबो 1 2 3 4 5 6 7 8 बेयावबो 8 दङ। होमबा 8 into 2 बेसे जायो 16 16 प्लास 16 बेसे जायो 32 जायो। बेनिखायनो बिनि कारेक्ट एन्सार जाबाय 32। जोङो आखान सिथामखौ बेबायदि साननांगोन बर्गनि गेजेराव जुदि आखान सिथामोबा नैबे फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय। होमबाना जोङो आखान सिथामा बेसेबां दं बेखौ गोरलैयैनो मोनगोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरो आङो उननि भिडिअफोराव बेबायदिनो आखान सिथामनि अनजिमाखौ माबोरै साननानै दिहुनो आङो बिनि मोनसे भिडिअ लाबावगोन। बेनिखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। आङो दिनै बेखिनिखौनो दिहुनबाय। नोंथांमोना बेनिखायनो जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो
बेल आइकनाव थुना हो आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम माबायदि जादों बेवहाय एसे सिनायना सिनायाखै मोजाङै बेखौबो खिथाहरबानो जाबाय आङो बेबायदि मोनसे मार्कारजों लिरदों नालाय आङो सफजों लिराखै बेखौ ओंखायनो सिनायना सिनायाखै भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट खालामनानै खिन्थाहर गोजोनथोंसै।